हाय लोगोफोरनो दिनै फिन खनसे आं गोदान भिडिअनि गेजेरजों दान्दिसे सम जाफैलायबाय नोंथांमोननि सेराव गिबियावनो गासैखौबो आंनि चेनेलाव बरायना लाग्रोनाय थाबाय दायो आं बहा थांनो नागिरदों नोंथांमोननो दसे समाव दिन्थिगासिनो दङ माने सासे लोगोआ माने त्रिपुराव लेंहरदों आरोना एसे खामानिनि थाखाय ओमफ्राय बेयावनो एसे लोगोखौ एसे हेल्प खालामहैनो नागिरदों नोंथांमोननो आं मा दिन्थिलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नाजागोन आरोना दिन्थिलांनो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेना दंमोनब्ला नायलांबाय थानो हागोन आरोना आरो जाय बिथांमोना नायनो गोसो गैया बिथांमोना नायाबाबो जेबो नङा आरोना गोसो गैयिफोरा गोबावबो जाबायमोन नालाय आं भिडिअ लाबोया बे गैयाबाबो सानब्रै सानबाथ' जाखाबाय आङो भिडिअ होनो हायैया बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननिसिम ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो स्टार्ट खालामदिनि बांद्राय बकियालासिनो थुबाय थादो आरोना दायो फाइनालि बासाव गाखोबाय आङो बासनिफ्राय बाहेरनि नुथायखौ एसे नोंथांमोननो दिन्थिबाय नैफोरबायदि एसे गोथां गोथां नुदों मानो नुदों होनना बुङोब्ला जिथुनाखि बासाव ग्लास दङना ग्लासनिफ्राय ओरैजाय मबाइलखौ लानानै आङो भिडिअखौ बानायबाय नालाय ओमफ्राय ग्लासनि कालारजों एसे गोथां गोथां नुदों आरोना भिडिअखौ ओमफ्राय बेफोरबायदि नङाबा एसे साफासो दिनै बोथोराबो मोजां ओमफ्राय दायो आङो थांगासिनो दङ दायो फाइनालि आङो सफैबाय ओमफ्राय त्रिपुर जिथुनाखि बास स्टेन्डनिफ्राय आङो ओंखारबोबाय एसे ओरैजे रेलवे स्टेसन थांनाय लामाजों फैगासिनो दङ एबा थांगासिनो दङ आरोना बिनि सेराव नोंथांमोननो आंनो बासनि नुथायखौ एसे दिन्थिदों नोंथांमोननो नायदो माबायदि ट्राफिक बोरै लाखिनानै दङ नायदो एफाग्राब लाइन बास नांनानै दङ बे बास स्टेन्ड नंबावासो बास स्टेन्डनि जिथुनाखि एसे आउटसाइडआवसो आरोना जिथुनाखि लामा जिथुनाखि रेलवे थांग्रा बे लामायाव बेफोरबायदि बासा लाखिनानै दङ नायनो इमान ट्राफिक जायोना बे ससेयाव लामाखौ माने बिराद फिसा खालामना होदों आरोना आंनिबा एसे गिदिर बानायना होनांगौमोन नै दासो गेसें जाहांबाय नायदो खारलांनानै बेफोरबायदिनो ओमफ्राय नै ओरैजाय आङो दायो थांगासिनो दङ रेलवे फारसे ओमफ्राय खामानि दङ रेलवे स्टेसनाव ओमफ्राय बेयावनो खामानि दं नालाय एसे बेयाव खामानिखौनो मावना हैनो होननानै आं थांगासिनो दङ दायो माथो खालामनो आरोना एसे हेल्प खालामना होनोसै बे बिथांखौ ओमफ्राय दायो आङो भिडिअनि गेजेरजोंनो मोगा मोगि खालामगोन नोंथांमोननोबो दिन्थिगोन आरोना बेखौ सोर बे मानसिया आरो बहानि नोंथांमोननो बेखौबो फोरमायना होगोन बिथाङा गावनि खुगाजोंनो मानो फैदोंमोन आरो बहानि जायखिजाया आङो दा दसे उनाव सोंगोन दायो खामानि फारसे आवगायदिनि ओमफ्राय नोंथांमोननोबो बे लामानि नुथायखौ एसे दिन्थिबाय आङो सिगांबो गोबां दिन्थिबाय आङो बेफोरखौ थेवब्लाबो दिनै खनसे आरो दिन्थिबावबाय नैफोरबायदि बेयाव सारियालि जायो नै बिथिंजाय गंसे थांबाय नै बिथिंजाय गंसे फैबाय ओमफ्राय बैथिंजाय गंसे दंबावोमोन जेनेबा लामा मोनसे दंबावोमोन ओमफ्राय बिथिंजायनिखौ आङो दिन्थिस्लाबनो हायासै ओमफ्राय आं दायो सिदा दावखोगासिनो दङ रेलवे स्टेसन फारसे आरोना दायो थांगासिनो दङ आङो ओमफ्राय दसे उनावनो बिथांजों लोगो मोगा मोगि खालामनानै एसे रायज्लायदिनि सम मोनोब्ला माब्रै बेसेबांसिम आवगायनानै दिन्थिनो हायो आं भिडिअखौ नाजानोसै ओमफ्राय फाइनालि दायो बेयाव रेलवे स्टेसन थांना फैखांनानै बिथाङा माने मबाइल गंसे लाबाय नै भिडिअ कलिंआव गावगायनि लोगोनो दिन्थिहरगासिनो दं आरोना बेखौनो एसे दिन्थिबाय मानसिया बेनो आरोना बेखौनो लोगो हमनो फैदोंमोन ओमफ्राय मबाइला नैबेनो आइटेल लाबाय आरोना आइटेल बेसेबांबा मडेलमोन इयो दायो दसे उनाव दिन्थिगोन र' आङो दिखांनानै ओमफ्राय नैफोरबायदिनो दायो भिडिअ कलिंआव बिथाङा दिन्थिहरग्रोथोंसै एसे बिथांखौ दिन्थिबाय आङो भिडिअ लाफानानै बेफोरबायदिनो रेलवे स्टेसनाव खामानि जिथुनाखि टिकेट बनायनो गोनां खामानिखौ कमप्लिट खालामनानै नै दायो A50 आइटेल आरोना मबाइला बे मबाइलखौ लाबाय बियो A50 आइटेलखौ लाबाय ओमफ्राय गोदान कम्पानि होनना बुंदों मोजां जागोन होनना बुंदों माब्रै बेसे जागोन बेखौ मिथिया सलायबासो मिथिगोन नङा होमबा बेखौ लानानै बियो एसे भिडिअ कलिंआव दिन्थिबाय नालाय आंबो बिनिखायनो एसे सानबाय नोंथांमोननोबो दिन्थिदिनि एसे मा रोखोम मबाइलनि लुकआ बेफोरबायदि ओमफ्राय बेयाव दसे हटेलाव दसे सम जिरायना दंमोन आरोना जोङो जिरायना थानाय समावनो एसे सम मोननायाव लाबाय ओमफ्राय बांद्रायथ' समबो मोनबाय थाया एकदम इमारजेन्सिसो फैब्रबदों नालाय आंबो बेफोरबायदिनो लोगोफोर नै बेखौनो लोगो हमनो फैदोंमोन ओमफ्राय दायो मानो फैदोंमोन बिथाङानो खिन्थासिगोन आरोना दे खिन्थादो आङो त्रिपुरायाव मानो थाखाय फैदों माने मबाइल लांनो फैदों मबाइला माने लाबाय 10,000नि मबाइल लाबाय दायो आङो थांफिनसै ओमफ्राय आरो माबाफोर खामानि दंबावो नामा ओरैनो खामानियाथ' दङमोन मानो होनबा आङो माबायावबो स्टेसनाव थांनानै टिकेटबो दानखाबाय दाननानै माने आङो फेब्रुवारिनि 9 थारिखआव थांगोन ओमफ्राय आंनि भिडिअ नायगिरिमोनखौ नोंथाङा मा फोरमायो एसे फोरमायना होदो बिथांनि जिबन बसुमतारी नामा बिनि इउटुबाव नायग्राफ्रा मोजां मोनदोंबालाय बानाय आरो शेयार खालाम बेनोसै आरो दायो जाबाय दे ओमफ्राय नोंथाङा बहानि एसे खिन्थाना होदो आङो आसामनिनो क'क्राझार गोग्लैयो जोंना
डिस्ट्रिक्टआ ओमफ्राय गामिसेनि जायो ना जाया जों सानैजों माने गामिसेयानो जायो बिखिनियानो थेंक इउ ओमफ्राय आरो नोंथांनाबो माबाफोर चेनेलफोर दं नामा एसे खिथाना हो जाहाथे आंनि भिडिअ नायगिरिफोरा नोंथांनि चेनेलखौबो एसे माबायो जेनेबा फल' खालामो आंहाथ' फेसबुक दङ इउटुबबो दङ दंनायालाय आं बारा इउटुबाव आगारला दाना ओमफ्राय फेसबुकाव मा नाम ओरैनो आंनिया बिनय बसुमतारी लिरो ओमफ्राय इउटुबाव नायबानो मोनजोबगोन आरो बिनय बसुमतारी आरो फेसबुकाव नायबाबो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना अनोब्ला बिथांखौबो एसे सापर्ट खालामना हो बिथाङा फेसबुक दङनो ओमफ्राय इन्सटाग्राम दंना गैया दङ इन्सटाग्रामावबो बिनो ना एखे नाम ना एखे नामनि नोंथांमोना अनोब्ला बिथांखौबो एसे सापर्ट खालामनो हागोन बेजों लोगोसेनो आङो बिथांखौ एसे सापर्ट खालामफैबाय दिनै सापर्ट माने बोरै हेल्प खालामफैबाय आरो ना एसे नांगौ समाव एसे हेल्प खालामना होफैबाय ओमफ्राय आङो दायो बेनिफ्रायनो थांफिनसिगोन ओमफ्राय जिथुनाखि दा आंनि थाफैनाय जायगाया त्रिपुर आरो ना त्रिपुर बास स्टेन्डआव दंफैयो आं दायो बिथांखौ जिखिनि हेल्प खालामनो गोनां बेखौ खालामना होबाय ओमफ्राय आं दायो थांफिनसिगोन बिथाङाबो गावनि जायगायाव थांफिनसिगोन आरो ना बेखिनियानो आरो ना बास स्टेन्डनि नुथाया बेफोरबायदिनो त्रिपुरनि जिथुनाखि बास स्टेन्ड दङ बेफोरखौ आङो सिगाङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिखाबाय थेवब्लाबो दिनै एसे दिन्थिबावबाय सिगां आङो मा रावजों भिडिअ बानायदोंमोनथाय बड'जों ना बानायदोंमोन ना हिन्दीजों बानायदोंमोन बेखौबो आं बारा गोसोआव गैला जायखिजाया दिनै एसे बर' रावजों आं एसे दिन्थिना होबाय नैफोरनो बास स्टेन्ड जिथुनाखि बास स्टेन्डनि नोजोरा जिथुनाखि दिन्थिनांगौखिनिया बेखिनि आरोना बास स्टेन्डआ बेखिनियानो ओमफ्राय बासआ माखै नांगौमोनलाय जोंना बैखैमोन ना थ' बास स्टेन्ड फारसे थांदिनि जायो ओमफ्राय जिथुनाखि बिनि मावनांगौ खामानिखौथ' मावना होखाबाय आङो ओमफ्राय दायो सिदा रुम फारसे थांदिनि आङो भिडिअ बानायाबो गोबाव जाबायमोन ओमफ्राय दायो जिथुनाखि बानायखांनानै दिनै खनसे बानायबावबाय त्रिपुरनि जिथुनाखि नुथाय नोंथांमोननो एसे दिन्थिबावबाय बासफोरा बेफोरथिं लाखिना थायो ओमफ्राय नै ओरैजायबो थायो जेरावखि थाङा मानो आसामावनो थां बा बेंगलरावनो थां बा बहाबा थां बास मोनजोबो आरोना बेयाव बास स्टेन्डआ गिदिर आरोना बेफोरबायदि आरोना ओमफ्राय नै बिथिंजायबो नोजोरखौ नायना ला नुथायफोरखौ नायना ला ओमफ्राय नै बिथिंजायनि नुथाया बेफोरबायदि आरोना ओमफ्राय दायो एखे बासावनो थांगोन ओमफ्राय ससेयाव गाव ओंखारना थालांसिगोन नामा ओमफ्राय बिनि उनाव लोगो मोनफिना बेखौ मिथिला बिथाङा न'आव थांगोन जिथुनाखि न'आव थांनाय डेटआ बेहा फेब्रुवारि खै थारिखमोनलाय नोंना फेब्रुवारि 9 थारिखमोन ना 9 थारिखआव थांसिगोन इयो ओमफ्राय आंथ' बावैनो थांसिगोन बारा दिन गैला आंना न'आव थांनांगौआ बेखिनियानो आरोना ओमफ्राय नै बिथिं जानानै दङ उथुकुलि त्रिपुर लोगोफोर दायो बारा गोबाव खालामला आङो बासाव गाखोबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन आङो फैबाय थानाय भिडिअखौ नेना थादो नोंथांमोना आरोबाव दिनैनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायनानै एसेब्लाबो अनसायबाय बिथांमोननि थाखाय थेंक इउ जोङो दायो सानैबो बासाव गाखोनानै थांगासिनो दं आरोना रुम फारसे